जे BPF दोलोआव नेताफोर गैला, दैदेनगिरि गैला, BPF दोलोआ दंस' जाबाय आरो सोरबा सासे सानै नेता बा कर्मी थांनायनि थाखाय BPF दोलोआ दंस' जाया, जोबनानै थाङा। UPPL नि माखासे नेताफोरा जेब्लाबो मोनसे अपप्रचार प्रपागेन्डा खालामबाय थायो, खिन्थु बे नंखाय खोथा। BPF दोलोआव हाग्रामा महिलारिजों लोगोसे गोबां आन्दलननि दारै सुक्ति खालामनायनि उनाव नेता जाफैनाय, प्रतिष्ठा जानाय दैदेनगिरिफोर दङ। आरो जों आसा खालामदों 2025आव हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावनो BPF दोलोआ हारसिङैनो संख्या गरिष्ठ एबसुलुट मेजरिटि नाम्बार लानानै सरकार दागोना दिनैनि दिनाव रोखा। BPF आ फैगौ बिसायख'थिनि थाखाय जिल्ला प्राइमारि लेभेलावहाय सांग्रांथियारि मेल खुंबाय थादों। BSU नि फारसेनिफ्राय नोंथांमोना मैखोमै बे हाबाफारियाव बाहागो लाबाय थादों। दा बे बाहागो लानानै नोंथांमोना दानि थासारिखौ माबायदि नुनो मोनदों? जोंनि BTC ओनसोलनि रायजो राजाफोरनि गोसोनि जानाखि साननाय हनाय, बियो दिनै BPF दोलोजोंनो दंफायो, जों बेखौ प्रमान मोनदों। आरो जेरावखि थाङा रायजो राजाफ्रा बा जोंनि दोलोनि कर्मीफ्रानो जा गोसो गुदुङै जोंनि मिटिंफ्राव ओंखारदों। आरो जों आसा खालामदों 2025आव हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावनो BPF दोलोआ हारसिङैनो संख्या गरिष्ठ एबसुलुट मेजरिटि नाम्बार लानानै सरकार दागोना दिनैनि दिनाव रोखा। UPPL नि माखासे नेताफोरा जेब्लाबो मोनसे अपप्रचार प्रपागेन्डा खालामबाय थायो, जे BPF दोलोआव नेताफोर गैला, दैदेनगिरि गैला, BPF दोलोआ दंस' जाबाय होननानै, खिन्थु बे नंखाय खोथा। BPF दोलोआव हाग्रामा महिलारिजों लोगोसे गोबां आन्दलननि दारै सुक्ति खालामनायनि उनाव नेता जाफैनाय, प्रतिष्ठा जानाय दैदेनगिरिफोर दङ। जेरै जोंना प्रमिला रानी ब्रह्म दं, रबिराम नार्जारी, बिथाङाबो मोनसे समाव एबसुनि प्रेसिडेन्टमोन, इमानुवेल मोसाहारी एबसुनि दैदेनगिरिमोन, रेहन दैमारी, बा बिदिनो गोबां नेताफोर BPF दोलोआव दासिम मोजां दैदेनगिरिफ्रा दङ। बिथांमोना जेबायदि बुंनो नागिरो, सासे सानै जेरै चन्दन ब्रह्म, खाम्फा बरगयारी सारमोनखौ लानानै तुलना खालामनानै बुंनो नागिरो, बिसोर थांनायखौ लानानैनो BPF दोलोआ जोब्बाय, दंस' जाबाय होनना बुंनो नागिरो। सोरबा सासे सानै नेता बा कर्मी थांनायनि थाखाय BPF दोलोआ दंस' जाया, जोबनानै थाङा। खारन BPF दोलोखौ रायजो राजाफ्रा मोजां मोनो। बेवहाय थानाय बर'जों लोगोसे बिभिन्न जाति, भाषा, धर्मनि मानसिफ्रा BPF दोलोखौ जथेस्थ' मोजां मोनो। आरो हाग्रामा महिलारि सारखौ बिथांमोना फोथायनाय दं। बिथांनि सायाव जेबायदि फोथायनाय दं, बियो डेभेलपमेन्टखौ नायनानै उन्नति, बे ओनसोलाव थानाय जाति, भाषा, गासिबो धर्मनि थाखाय थांनाय 15 बोसोराव जे आरो 2 बोसोर इन्टारिम, गासै 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया लामा, दालां, स्कुल, कलेज, इउनिभार्सिटि गासैखौबो लानानै बानायना होदों। बिथाङा BPF दोलोनि बेक्तिगत लाभालाबनि थाखाय नङा, रायजोफोरनि लाभालाबनि थाखाय बानायदों। जायनि थाखाय दिनै BPF दोलोनि फारसे, हाग्रामा महिलारिनि फारसे गासिबो BTC बासियाव रायजो जानाय जनगोष्ठीफ्रा फोथायनाय फैदों। आरो 2025आव हाग्रामा महिलारि सारखौ खेबसेबाव BTC नि चिफ आरो BPF दोलोखौ सरकार दाहोनो थाखाय बयबो रेडि जानानै दं। आरो बियो सैथो जानो थांगासिनो दङ।